बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 22 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि मदन नार्जारिनि गांसे गुफुर हाखोर, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो मोनहास'वा, बाक्सानि जमेश जोहोलाव स्वर्गियारिनि बागुरुम्बा दोहौ, गोदान दिल्लीनि किरण बर'नि 1900 मायथाइनि लाइजाम, क'क्राझारनि दाहाल खुंगुर बसुमतारिनि जिउ नों सिमां फुरि, बाक्सानि रैदोम बर'नि जावजा खन्थाइ, क'क्राझारनि हैमवती बसुमतारिनि बिमानि राव आरो बाक्सानि रैदोम बर'नि जावजा खन्थाइया सेबखांजादों आरो कामेस्वर बर'नि समनि थिननायाव सुंद' सल'आबो सेबखांजादों।